बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। दिनै डिमाकुसियाव बारग' एनडिपि सोद्रोमाफोरनि खौरांगिरि मेल। थांनाय 19 अक्ट'बर खालि बिटिआरनि लिङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया एनडिपिफोरा 4 लाखनि थाखायसो सोमावसारदों होनना बुंनायनि बेरेखायै खुद्रिसारना खौरां बिजोङाव फोसावना गुबुंले खालामनायनि बेरेखायै डिमाकुसि बारग' एनडिपि सोद्रोमा आफादआ गसंथिदों। आफादआ बुङो दि गबिन्द बसुमतारिनि बुंनाय ओंथिया 4 लाखनि नङामोन। बिथाङा गोबां ओंथिनि गेजेरजोंसो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय बेखौ लानानैनो गोबां सोंखारिलायनाय जाबाय। बेबादि खालामालासिनो जयै सावरायलायना खोथाखौ मिमांसा खालामनो हायोमोन होनना आफादआ फोरमायो। गसाइगाव सहरनि साखाथियाव थानाय नीलेश्वरा गामियाव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोनि मोनसे फोसावदिं मेल खुंफुंदों। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि बिटिआर ओनसोलाव गोबां ओनसोलाव हारियारि दाङाबाजिनि थाखाय रायजो राजाफोरा गोबां खैफोदाव गोलैनांदों। सोरहाबा न' बां, हा-हु आरो गोबां सुबुंफोरा जिउबो खोमानो गोनां जादोंमोन। बेबादि खहा जानांनाय रायजो राजाफोरनो बिटिआर सरकारा आसाम सरकारजों सावरायनानै फिन थांना थानो हानायनि राहा खालामना होगोन आरो नीलेश्वरा गामिनि रायजो राजाफोरा गंसे देहा फाहामसालि आरो रैखाथिनि थाखाय पुलिस मावखुलि नांगौ होनना दाबि खालामदों। बेखौबो बानायना होनाय जासिगोन होनना बुंथियो। बावैसो सान सिगां गुवाहाटी थिरिनपारायाव सिखाव खावनाय गसरनि 15 साननि उनाव सानै सिखावखौ हमदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कक्लाबारि गामियाव हरनि समाव बे सिखाव खावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सिखावखौ हमनो हायो। हमजानाय सानै सिखावखौ अमरज्योति सरनिया आरो जमिन बर' होननानै सिनायनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरि सानैबो मोनसे समनि बारग' एनडिपिनि सोद्रोमामोन। थांनाय 2000 मायथाइयाव सा 400 एनडिपि सोद्रोमाफोरा गावसोरखौ गथायदोंमोन। बै सा 400 एनडिपिफोरनि फारिलाइनि गेजेराव अमरज्योति सरनिया आरो जमिन बर'नि मुङाबो दंमोन। बिरफुसार बिबुंथि लाखिनायनि जाहोनाव सरसायाव थानाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि फिन बिबुंथि। राजखान्थिखौ लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि सायाव बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बाथ्राजों सोंखारिनायखौ लानानै बिथाङा बुङो दि आं राजखान्थिखौ गावनि थाखाय खालामनो फैयाखै। राजखान्थियारि फोथाराव थानानै रायजो राजानि जेंना जेंसिफोरखौ फोसाबनो थाखायसो फैदों। बेजों लोगोसेनो थांनाय बिपिएफ सरकारा रायजो राजानि सायाव हाजार हाजार कोटि रांनि दाहार खालामनायखौ राकेश ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारियो। 17 बोसोराव बिपिएफआ सुख'जोबनानै बिटिसिआव 2900 कोटि रां दाहार खालामनानै गालांबाय। बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बहाबा हाजो खर'फोराव 5 एबा 10 बोसोरसो खारखोमाना थानांगौ। बिथांमोना बेफोरबायदि दाहार खालामना गालांनायनि थाखायनो इउपिपिएल सरकारा माखासे जेंनायाव गोग्लैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।